खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 एप्रिल 2023 बारायजाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नुडल्स जानायनि उनाव जिउ गोमादों आसामनि हावड़ा घाटनि गंसे फरायसालिनि सासे फरायसा गथ'आ नुडल्स एबा चाउमिन बायदि जाथोसे जाग्रा मुवाखौ जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय फरायसा गथ'नि मुङा जाबाय तन्मय बरा रंपि। तन्मय बरा रंपिया नुडल्स जानायनि उनाव फुड पयजनिं जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइलाव एबिडिएसएलनि सासे मावथिखौ अफिसनि मोनसे रुमनि सिङाव थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों। थैनाय मावथिनि मुङा जाबाय बिद्यानाथ पायां, लखिमपुर जिल्लानि थागिबि आरो बिथाङा थांनाय 7 दाननिफ्राय एबिडिएसएलआव कन्ट्राक्चुएल महरै साख्रि मावगासिनो दंमोन। नाथाय बिथाङा मानि जाहोनाव थैखो, माबोरै थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मोनसे खास्रि बिरसि जाथाय आसामनि साउथ सालमारा मानकासार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाटसिंगिमारि ओनसोलाव नखरसेनि बिसि आरो फिसायजों नांलाय खमलाय जानायाव फिसाया गोरोन्थियावनो बिसिखौ गनजों बुनो नागिरनायाव गथ'नियावसो बा गावसोरनि गथ' 4 दाननि गथ'नियावसो गना नांनानै गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। गावनि गथ'खौ बुथारग्रा दायनिगिरि बिफानि मुङा जाबाय आब्दुल बासिर शेख। उनाव जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिखौ अदेबानि आब्दुल बासिर शेखखौ पुलिसआ खौरां मोननायनि उनाव एरेस्ट खालामनाय जादों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारि पुलिस बादानि सिङाव थानाय जालुकबारि उमानन्द गामिनि सनाराम बर' आरो सबालि बर'नि फिसाज्ला सोमखोर बर'आ बर' हारिनि माखासे सावथुनफोरखौ गावनि वेबसाइटआव जेबो गनायथि गैयाबालासिनो फोसावनायखौ लानानै बिसानि मोनसे हानजाया सोमखोर बर'नि न'खराव थांनानै बिमा बिफाजों सावरायहैदों आरो सोमखोर बर'खौ थाबैनो फिल्म प्रडाक्शननि सेराव नुजाथिहैनो थाखाय खावलायनाय जादों। नङाब्ला सोमखोर बर'नि सायाव मिरु बिसा आफादा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायदों। सोमखोर बर'आ दाखा जोमै, खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ सावथुनफोरखौ गावनि वेबसाइटआव जेबो गनायथि गैयाबालासिनो बा गनायथि लायाबालासिनो आपल'ड खालामनाय जादों। वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय सावहाटी पायारा बागान ओनसोलनि सासे 60 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो मासे न'खराव फिसिनाय सैमाखौ जिनाहारि खालामबोबाय थानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो दायनिगिरि दुथाङा एरेस्ट खालामजायाखैमोन। उनाव पुलिसआ गासिबो फोरमानखौ मोनखांनायनि उनाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दुथां दायनिगिरिनि मुङा जाबाय रातिकान्त सारदार। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि प्रयागराजआव थानाय गंसे दालांआव गंनै ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि खर'जों खर' जाब्रबथाय जानानै 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गंसे ट्राक गारिया दालां सानिफ्राय गाहायाव गोलैलांदों आरो गुबुन गंसे ट्राकआ दालांनि रेलिंआव नांथादों। थैनायफोरनि मुङा जाबाय हिमांशु साहू, बे जाबाय ट्राकनि ड्राइभार, अनसु साहू, बे जाबाय ट्राकनि हेल्पार आरो बजरंग बाहादुर सिंह, बे जाबाय लकेलनि मानसि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।